आंथ' दिनै साबायखर बावदों जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनखौ दिनैहाय माने इन्टारनेशनेल नेशनेल जेसेबां माने प्लेयारफोर दं आरो गल्ड मेडेलिस्टफोर दं बाकी स्पर्ट्सआव जायफ्रा कन्ट्रिबिउसन खालामबोदों बिसोरखौ दिनै मान बावदों बे दिनै स्पर्ट्स डेआव आरो बेखौ लानाया जोबोद मोजां जादों बेनि गेजेरजों दिनै गोदान जि गेलेगिरिफोर लाइमोनफोर बिसोरो जोंनि जि गोजाम गेलेगिरिफोर मेडेलिस्टफोर आरो जायफ्रा सिनियर दाबो गेलेगासिनो दं बिसोरजों लोगो मोनलायनायनि खाबु आरो बिसोरनि जारिमिनखौ मोनथिनो मोनदों आरो बिसोरनिफ्राय गोबां बोसोन मोनदों गतिके बेबायदि मोनसे हाबाफारिखौ लानाया जोबोरैनो बाख्नायथाव सर बेजों लोगोसे जों गोबां बिदिनो नुनो मोनबाय स्पर्ट्सजों लोगोसे गोबां माने एजुकेशन कम एजुकेशनबो गोबां बिदि गिदिर गिदिर साख्रि मोननायखौ नुबाय बिदिब्ला सार मा बुंनो सानो दानि दिनाव जिथु गेलेनाय स्पर्ट्स बे स्पर्ट्सआ मानसिनि जिउखौबो गायसनो बे दिनै मात्र इन्टारटेनमेन्टनि थाखायल' नङा बे मोनसे प्रफेसन जाहैबाय बेनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो आरो आसाम सरकारा दा स्पर्ट्स पार्सनफोरनो माखासे माने मा होनो बिदिखौ आयेन खान्थि बानायनानै होबाय जे नेशनेल माने मेडेलिस्ट जायोब्ला बे मा मोनगोन इन्टारनेशनेल मेडेल मोनोबा मा मोनगोन बेबायदि साख्रि आरो साख्रिनि उनाव माने पेन्सन हिसाबैबो 10,000 रां पेन्सन होनाय जायो दानफ्रोमबो बेबायदि माखासे खालामनाय जाबाय गतिके बे गेलेनायनि गेजेरजों साफ्रोमबो गेलेगिरिया मोजाङै जुदि गेलेयोब्ला बेजोंबो गाव गावनि जिउखौ दानो हायो सर खनजुलतानि बेलायाव माबाफोर बुंनो सानो बे बिथाङा दिनै 50+ जानानै खनजुलताखौ जों बाख्नायनांगोन बिथाङा दासिमबो गेलेनाय हुदाखौ नागाराखै 52 बोसोर बैसो जाबाय आरो देग्लाय जापानाव गेलेहैबावगोन गोबां बिथाङा इन्टारनेशनेल माने मेडेल लानानै फैबाय गल्ड मेडेलबो लानानै फैबाय आरो दिनै बेवहाय गासै जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ थांखिनानै बिथाङा गावनि एक्सपिरियेन्सखौ जोबोद मोजाङै शेयार खालामदों आं सानो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा सोलोंनानै लानो हादों जिउआव सासे गेलेगिरि जानांगौब्ला माबायदि बियो डिउटिफुल जानांगौ गावनि खामानिखौ माबोरै मावनांगौ गतिके बियो जोंनि थुलुंगा गतिके बिथांखौ जों जेब्लाबो माने मान होनांगोन आरो बिथांखौ जेब्लाबो जोंनि लाइमोनफोरखौ माने थुलुंगा होनाय बिथिङाव माब्रैहाय जों बाहायनो हायो बेनि थाखायबो जों साननांगौ सर बेरगासिबो जों गोबां बिदिनो गथ'फोर उन्दैखौ गोबां बिदि स्पर्ट्सआव बेस्थ' खालामनानै दोनजोब्बाय खिन्थु बिदिनो गोबां बेलेग जिल्लाफ्राव बेबायदिनो ड्राग्स मुवाजों एडिक्ट जाना दङ बेनिफ्राय सार माबाफोर बुङो नामा ना ओंखायनो जायफ्रा बेफोरबायदि खेला बायदिसिनायाव मा होनो जरित जायो बिसोरो ड्राग्स गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय माने गोजानाव थानो हायो खारन बेस्थ'था नांगौ उन्दै बैसोआव लाइमोन बैसोआव जेला बिमा बिफाया बायदिसिना खामानियाव बेस्थ'था थायो अब्ला लोगो दिवाजों गिदिंनानै मालाबा गाज्रि लोगोफोरजों गोलैयोब्ला बुजिस्लाबैयाव उन्दैफ्रा मोनस्लाबा जासे बे ड्राग्सखौ माने बाहायग्रा जायो ड्राग्स होननाय जेबो थोंजों सिनायथि मोना उन्दै समाव बबेखौबा चक्लेट आखारै जायो बबेखौबा माबा मोनसे सोरनिबा न'खराव दं माने गोथावथार होननानै जाहोबा बेखौ जायो बेजों हुदा जालांनानै देरोब्ला बेयावनो ड्राग्स एडिक्टेड माने जालाङो ओंखायनो बिमा बिफाया सांग्रां जानांगोन जों बयबो समाजाबो जोङो सांग्रां जानांगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौ जों बबेबा नङा बबेबा बेस्थ'था दोननो नाजानांगोन जाहाथे बिसोरो बेखार जानानै गाज्रि खामानि मावनो गोसो जाया